चिरांनि मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव दासान्दि मानि मा जेंना सोमजिदों? नंगौ, दखरसे गोथै गारग्रा हाखौ लानानै दासान्दि फारनै बिथिङाव सेलाय बेलाय। जोङो बेखौ 1 इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा। बियो रायजोनिखा, मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ। मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिनि रायजो राजाफोरनि रोखा बाथ्रा, बे हाखौ फेरलेबसेबो गुबुननो ओरैनो हगारनाय नङा। अदेबानि बे हाया रायजोनि गेजेरावनो थागोन। दिनै चिरां जिल्ला सिडली बेंखननि सिङाव थानाय काजलगावनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गोथै गारग्रा हाखौ माइनाव मुंनि सासे सुबुङा गावनि मुङाव नामजारि खालामनो नाजानायखौ गोख्रों हेंथा होदों गामिनि रायजो राजाफ्रा। खौरां बिजोंनि गेजेरजों गामिनि रायजोफ्रा बुंदों, बे हाजों गोदो गोदायनिफ्रायनो मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिनि सुबुंफ्रा सोमोन्दो गोनां। फारसेथिं मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिनि सायाव अजद खालामग्रा सुबुंनि अजदखौ थोंजोङै नंखाय होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिनि सायाव अजद खालामग्रा मण्डलखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। गामिनि सुबुङा बुंदों, सिडली सार्केल मावख'नि मण्डला रां रुफानि सायाव सोनारग्रा सुबुंसो। मानोना बे मोननै गामिनि रायजो राजाफोरनि हा नामजारि खालामनो थांनायाव बायदिसिना गाज्रि आखु दिन्थिदों। बेनि अनगायैबो रायजो राजानि खामानिखौ नाथ्रोदनानै सिरियै हा नामजारि खालामनो नाजानाय सुबुंनि खामानिखौसो गोसो होनानै मावोमोन होनना अजद खालामदों। जुदि रायजोनि हाखौ नारा नाथायै गावनि नामजारि खालामनो सानोब्ला मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिया मण्डलनि हेंथायै आयेननि राहा लागोन होननानै गोख्रों सांग्रांथि होबावदों। दिनैहाय नै दाख्लैनिफ्राय जिनाखि माने जोङो नैबे सिडली सार्केल अफिसनि जिनाखि माने मा होनो बेखौ मण्डल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों। जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ नाथ्रोद बायदिसिना रोखोमनि गाज्रि बिहेभ खालामबाय थादोंमोन आरो जोङो फिल्डआव लाबोदोंमोन। बेखौ फिल्डआव लाबोनाय समाव बियो नायलांदोंमोन। नायलांनाय टाइमाव बियो बारा गुरुत्त' होआ खालामदों। बेबायदि खालामदोंमोन। मानो होनना बुङोबा जोङो रां रुफा हरनो हायाखै। रां रुफानि सायाव बांसिन सोनारो बिथाङा। जाय खार'नाव जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै रायजोनि नङा बा सोरबा बिक्ति सोरबा एमएलएनि बाय बाहागिनि होननानै बुंदों। बियो एमएलएनि बाय बाहागिबो नङा, बे रायजोनि। फंबाय उनिखौ दहाय बुंनाय बायदि फंबाय उनिया गावनि खामानि अनसुला बसुमतारीखौ जि माने नंखाय एलिगेसन लाबोदों, गावनि बिक्तिनि थाखाय थाबायदों बा माबा एमएलएनि फंबाय होननानै नंखाय गावनि दायनिखौ बारग'नो नागिरदों थाखा जानानै। दा बेखौ जों माब्लाबा मानिया। नैबे हाया जाहैबाय जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो, आंनि बैसोआ दा 37 बोसोर बैसो जानायनिफ्राय आं बेखौ लांदां रायजोनि कभाराव दंमोन। बियो मोसौ फोथार बिदि फुजा होग्रा बेबायदिमोन। ओमफ्राय नै जाय बिथाङा नैबे हाखौ लानानै एप्लाइ खालामदोंमोन, प्रप'जाल फाथायदोंमोन, बे बिथाङा खनसेल' नङा खननै जाबाय। सिगाङाव जि माने आफादाव दंमोन बियो, बे आफादनि मुं लानानै बेखौ एवजोबदोंमोन। बेखौ जोंनो नांजोबगौ बेबायदि जादोंमोन। बेयावबो जोङो रायजोनिफ्राय प्रटेस्ट खालामनानै जोङो बेखौ बादा होनानै दोनदोंमोन। दा आरोबाव बेसेबा गोबाव गेप्स थानायनि उनाव नै दाख्लैसोबाव जोङो रायजोनिफ्राय जोङो थाबायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो बिथाङाबो अफिसियेलि प्रप'जाल बानायनानै नंखाय गावसिनि न' दं होननानै, गावसिनि आन्दाराव होननानै बेखौ 3 बिदा फंबायनि नामाव खालामदों बा एप्लाइ खालामदों। दा बेखौ जों मिथिनानै जोङो मण्डलजों थरख' बिथरख'बो जादों। बिथां सासे इन्डिभिजुवेल जिथुनाखि एप्लाइ खालामनाय, बिनिखौल' बांसिन गोसो होयै माने कम्पिउटाराव आपल'ड खालामबाय आरो रायजोनिखौ नाथ्रोद बिदिनो अबेबा खनायाव दोनबाय थानाय जादों। दा बेफोरनो जों बुंनांगौआ, जोङो बेखौ 1 इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा। बियो रायजोनिखा, मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ। दा बेखिनि जोंनि बुंनांगौआ। बिथांमोननि सायाव मा राहा लागोन? बिथांमोननि सायाव जोङो राहा लागोन। जिनाखि बेखौ नारा नाथाय जुदि नाजाबाय थायोबा, अफिसियेलि हिसाबै मण्डला जुदि नाजायोबा मण्डलनि सायावबो जोङो आयेननि बेब'स्था लागोन। आरो जायफोर एप्लाइ खालामदों बिथांमोन, जुदि जों रायजोजों खुनु रायलायखानायबो नङा। दा मैया जोङो राजहुवा हिसाबै मोननै गामिजों मेल लिंदोंमोन। बेयावबो जोङो न'खर हिसाबै जोङो खबरखौ होनाय जादोंमोन। बेयावबो बिथांमोना फैयाखिसै। दा फैनो थाखाय मोनसे सिद्धान्त लादों जोङो। जुदि फैथाराबा मोनसे नटिस जों हरगोन 3 साननि गेजेराव। बिसोर रिप्लाइखौ होनांगौ। मा लुबैदों
बेखौ होनांगौ जुदि बेखौ मानियाबा जोङो समाजारि बेबस्थाबो लागोन आयेननिबो बेबस्था लागोन बे जायफोर एप्लाइ खालामदों बिनि सायावबो आरो जाय मण्डल बिथाङा मदद खालामबाय थादों थाखा जानानै बिनि सायावबो जों आयेननि बेबस्था लागोना बे खाथां जाबाय रायजो हिसाबै जों सासे सानैल' नङा इन्डिभिजुवेल नङा नोंथांमोना नायनो हागोन बाहाय महिलाफोरनिफ्रायबो ओंखारदों बोराय बुन्थु आरो दंबावोमोन माखासे खामानिनि थाखाय थांबोबाय नोंथांमोनहा बेखौ माबा खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनहा निउस पर्टेल सालायग्रा इउटुबारफोर बिथांमोनहा नैबे माबायाव लकेसनाव फैया हलासिनो तदन्त खालामा हलासिनो नंखाय बाखाय गावसिनि लाबालाब गरनैसो थाखा हाबनायनि थाखाय नंखाय बाखाय बिदिनो निउस पर्टेलाव हगारगासिनो दं खोथा बुंगासिनो दं बिनि थाखायबो जोङो मानहानि केस होनायनि बाध्य जागोन दा बेखिनिखौ जों मिथिबाय जों बिदिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय बेखिनियानो सोरनि नामाव बानायनो नागिरदों बियो जाहैबाय जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि मोननै गामिनि नामाव जोङो बेखौ प्रप'जाल बानायदों आरो बिनि नामावनो जागोन सोरबा इन्डिभिजुवेला बे खाथां बे जानो मोना सोर बे इन्डिभिजुवेलालाय इन्डिभिजुवेलनि मुङा जाहैबाय जों अफिसियेलाव तदन्त जों खोनादोंसोमोन नामखौ लाथ'नो बादोंमोन जोङो दा अफिसियेलाव जों नुबाय नुनायनि गेजेराव ओरैनो बेखौ आफादाव मेवाइ होननानै बुङो आरो बेखौ गामियाव माइन' होननानै बुङो दा आरो बिदा फंबायफ्रा सोरनियाव दङ मथा-मथि 3 दा गनक उदाय दा बेफोर जानो नाङा जोंनिनो बिदा फंबाय जों बिदिखौ लुबैयाखैमोन बेफोरखौ खालामबा समाजा मा जागोन समाजनि दा बेखिनियानो रावनि गेजेरजों आंनि जिथुनाखि बेक्तिगत मोनसे आइडेन्टिटि बे आइडेन्टिटि आरो मानहानि लाबोनायनि मोनसे जे बिथाङा मिसलिडिं स्टेटमेन्टस आनकनस्टिटिउसनेल वार्डस बाहायनानै बिथाङा एलिगेसन लाबोबाय थादों दा बेनि फारसे आङो खुब दुखु मोननाय जादों मानोना बे हाखौ बिथाङा कयेकजन बेक्तिफ्रा लोगो नांनानै पार्सनेल बानायनानै लानो नागिरदों नैबेबादि माखासे उगुल थुगुल मिसलिडिं स्टेटमेन्टखौ होबोदलाबाय थादों नाथाय एक्सुवेल जे नोंथांमोनहाबो बेयाव सरजमिन तदन्त खालामफैनानै नायफैनानै नुबाय बे हाया जोङो बै दाजानानै होनाय कमिटि हिसाबै जोङो बेखौ नारा-नाथा जोङो रायजोनि नामाव बानायनो थाखाय बे दरनै गामिनि रायजोनि नामाव जों बेखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय जोङो बेखौ प्रसेस्ता खालामबाय थादों दा बे हिसाबै जोङो मोनसे प्रप'जालबो बानायनाय जादोंमोन जोंहा गामियावनो थानाय जोंनि एमएलए आदा जयन्तनिफ्रायबो जोङो फरवार्डिं लानानै आरो फेरेंगासानिफ्रायबो जोङो माखासे लिरनाय फरवार्डिं लानानै जोङो आरो माखासे जे एप्लिकेसन आरो कर्ट एफिडेभिट जे एस पार अफिसियेल रिकुवारमेन्ट्स जे डकुमेन्ट्स नांगौ मोनसे हाखौ मोनसे सरकारि खास हाखौ जायनि दखलाव दं बेखौ एलटमेन्ट खालामनो थाखाय जे सरकारि नियम निथि बादियै पेपार कागज बिदों जों बेखौ गासैखौबो थिग थाक खालामनानै जोङो 9 थारिख खालि जोङो अफिसाव साबमिटबो हैनाय जादोंमोन सिडली सार्कोल अफिसाव दा खिन्थु जोंहा दुर्भाग्य भाबै जों बेयाव किसुमान जोंनिनो गामिनि सोमोन्दोआव जोंनिनो बिदा जायो जोंनिनो बिमायंफोरनि फिसालाफोर दा बिथांमोनहा नारा-नाथा पार्सनेल भाबै बेक्तिगत भाबै गावसोर बिदा फंबाय 3नि नामाव हाखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय दा मण्डल सारजों बिथांमोनहाबो माने नारा-नाथा सेस्ता बानायबाय थानायखौ जोङो जेब्ला जोंनि प्रप'जालखौ अफिसाव लानानै थांदोंमोन बे समाव जोङो नुहैदों दा साननो लुगैया बाथ्राया बेबो जाहैदों जे जोंनि राजुहुवा प्रप'जालखौ नारखे खालामनानै बै बेक्तिगत जायनाखि प्रप'जाल लानानै थांदों बेखौसो जोंनि मानगोनां बिथां मण्डलखौबो गुरुत्त होसिननाय बादि जों बेबायदि अनुभब खालामबाय थादों दा जियानो जाया मानो जों लुगैदों जे बे हाया जोंनि रायजोनि दखलाव जिथु जों जन्म गैयैनिफ्रायनो जोंनि पुर्ब सिगांनिफ्रायनो जिथुनाखि जोंनि आजै आजौनि जुगनिफ्रायनो बेखौ जों दखलाव दोनबोदों बे जोंनि राजुहुवा भाबैनो थानांगौ राजुहुवा भाबैनो जानांगौ आरो अफिसियेलि भाबैबो जाहाथे जों बेयाव जोंनि जिथुनाखि हा एलटमेन्टजों सोमोन्दो थानाय जोंनि गोजौ लेभेलनि अफिसार्स बिथांमोन बिसोरनिफ्रायबो जोङो हास्थायगोन जाहाथे बे बेलायाव हाखौ जाहाथे जों रायजोनि नामाव मोननो हायो मानोना बे हाजों गासिबो जोंनि राजुहुवा भाबै नोंथांमोना नुदों दिनै गासिबो लोब लोब ओंखारबोदों बे हाखौ जोङो जोंनि फिसौ फिथाइनि थाखाय जों बासायनानै दोनलांनांगोन होननानै मानोना मानसिनि संख्या बांदों नाथाय हानि संख्या खमायनायनिफ्राय खमायलांदों ओरैनोब्लाबो नोंथांमोनहाबो नुदों जानो हागौ जे सिगाङाव जोङो
सिगाङाव जोंहा गोथैबारि हिसाबै लामानि फारसेथिंजाय जोंहा गोथैबारि हिसाबै जों बाहायबोबाय थादोंमोन राजुहुवा भाबै। नाथाय बेखौबो जोंहा SSB हेडक्वार्टार केम्प फैनाय लोगो लोगो बेखौबो जों खोमानानै लानांगौ जाहैबाय। SSB सिङाव थांबाय। दा बेखायनो जोङो जिथुनाखि जोंहा ओरैथिंजाय दखल हा दंखायोखा बेहाय जोङो खरलबसेखौ दा राजुहुवा भाबै जों गोथैबारि बानायगासिनो दं। दा नैबे जिथुनाखि जे हाखौ लानानै बेले बेजे जाबाय थादों जों बेखौ गोदोनिफ्रायनो जों जन्म गैयैनिफ्रायनो जिथु जोंहा बेयाव गारजा फुजा हामबाय फुजा बायदिसिना जोंनि समाजनि एक्टिभिटिसफोरखौ जों बेयाव खुंबोबाय थादों बानायबोबाय थादों। दा बे हिसाबै जों बेखौ सोरबा बेक्तिनि थाखाय जों बेखौ रायजो हिसाबै हगारनो हाया। बे हाखौ लानानै गासिबो जोंनि दरनै गामिनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गामिनि साफ्रोमबो बेक्तिनि इमसन्स आरो सेन्टिमेन्ट्स बेजों जरित जानानै दङ, बेजों सिथाबफानानै दङ। दा बयबो हंकित जादों, बयबो गिख्रंथाव जादों जे जेब्ला जोङो मानसिया जोबथा हां बोखांनायनि उनाव जों पार्मानेन्ट उन्दुहैगोन जायगायानो जाहैबाय जोंनि गोथैसालि, जेराव जोंनि आत्माया सिरस्तायनि थाखाय थाहैगोन, जेराव जों पार्मानेन्ट रेस्ट लाहैगोन। बे हाखौ जुदि जोङो थिग थाक खालामनानै गालांनो हायाब्ला अब्लालाय जों समाजाव थांनानै थानानै माथो मुल्य थाबावगोन। दा बेखौनो बयबो गिख्रंनाय मोनदों, बयबो हंकित जादों, बयबो असुराक्षित मोनदों। दा बेखायनो जोङो नोंथांमोन मिडिया पार्सन्सफोरखौबो स्पटआव फैनानै जिथु बेखौ सरजमिन तदन्त बानायफैदों जोङो खोब गोजोननाय मोनदों रायजोनि जानानै। आरो आं बे हा एलटमेन्ट कमिटिनि जानानै जिथुनाखि जोंखौ अफिसियेलि माखासे खामानिफोरखौ सालायलांनो थाखाय कमिटि दाजानानै होनाय बे कमिटिनि जानानैब्लाबो आङो नोंथांमोनखौ गोजोननाय जासिदों। दा नैबे आंनि एलिगेसन्सनि फारसे आं एसे फैबावनो गोसो जादों। दा आर्टिकोल 21 अफ इण्डियान कनस्टिटिउसननि बायदिब्ला साफ्रोमबो बेक्तिनो इण्डियान कनस्टिटिउसना मोनसे कनस्टिटिउसनेल गेरेन्टि एबा राइट होदों जे राइट टु लिभ उइथ डिगनिटि। दा जाय बिथां जोंनि सिडली सार्कोलनि लाट मण्डल बिथां जर्ज हाज'वारि बिथाङा जिथुनाखि मोनसे फल्स एलिगेसन आंनि सायाव लाबोदों। दा बिथाङा आंनि निजे बेक्तिगत आइडेन्टिटिनि सायाव एबा आंनि मोनसे मान सन्माननि सायाव जोबोदथार गिदिर आघात बिथाङा लाबोदों। मानो होनब्ला आं दहायनो बुंखादों आं सासे सादारन सुबुं, आं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव आरो BTC गभर्नमेन्टनि आन्दाराव फिसा मोनसे साख्रि मावसाबनानै आं दङ। आं जेब्लायबो समाजजों गोरोबनानै रायजोजों गोरोबनानै थाबोनाय सुबुं, फिसा फिसौ समाजनि हाबा मावनानै मोजां मोनग्रा एबा गोजोननाय लानो हाग्रा सुबुं। दा बिथांखौ आङो सानदोंमोन जे मानहानि गुसुर होनो थाखायबो आङो सिन्थाधारा खालामबाय थादोंमोन, खिन्थु आं सानदों मानसि हिसाबै भुल जायो आरो बे भुलखौ क्षेमा होलायनायानो मानसिनि देरसिन धर्म। बे हिसाबै आं सानदों बिथाङाबो जिथु सासे गभर्नमेन्ट एमप्लय, हयथ' आं केसफोर होयोब्ला बिथांनि सार्भिस लाइफआवबो माबा मोनसे उसुबिदा प्रब्लेमफोर फैगोन नामा, बेनि थाखायनो आङो बिथांनि फारसे जिथु आं दुखुजों आङो सानदोंमोनब्लाबो आङो बे डिसिसनखौ आङो ड्रप दोन्थ'दों। आरो माखासे ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफोर जाय बिथांमोनहाबो सरजमिन तदन्त खालामफैयालासे, ग्राउन्ड रियेलिटिखौ जेबो बुजियालासे, जेबो मिथिनानै लानो सेस्था बानायालासे बाहेरा थानानै सोरजोंबा मिसलिड खालामजानानै मिसगाइड खालामजानानै बिथांमोनहाबो जे मोनसे फल्स रिउमार एबा रायजो राजाफोरखौ मोनसे गावजों गाव उगुल थुगुल एबा मोनसे कनफ्लिक्टिं सिटुएसन जे बिथांमोना सृष्टि खालामनो नारा नाथा सेस्था खालामबाय थादों, बिथांमोननि सायावबो जोङो हयथ' बेबायदि उगुल थुगुल भुल बुजा बुजि गावसिनि मिसलिडिं एक्टिभिटिसफोरजों जुदि खालामबाय थायोब्ला हयथ' जोङो माखासे नैबे ससियेल मिडिया रुल्स एन्ड रेगुलेसन्स राइट जे दङ बिनि आयेननि दहाय लानानै जों हयथ' गुसुरनि बेबस्थाबो जों राजुहुवा भाबै खालामनांनो हागौ। दा बिथांमोनहा जुदि माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला, ग्राउन्ड रियेलिटिखौ बुजिनो लुगैदोंब्ला जोंनि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना फै, मस्ट वेलकाम, 24/7 बिथांमोना फै, जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफै, बेक्तिफोरखौ लोगो हमफै, ग्राउन्ड रियेलिटियाव मा जामारदों बेखौ मिथिनानै लाफै।
बिनि उनाव गावसिनि जिथुनाखि स्टेटमेन्ट होनांगौ एबा गावसिनि जे निउस आइटेम बानायनांगौ बिथांमोनहा बानायथों आं बेखौ गुरैयै रायजोनि जाबावनानै आङो अनुरद खालामहरनाय थाबाय एबा खर' गंलायनानै आखाइ खबजबनानै आङो बिथांमोननि फारसे रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।